खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेल लंथमखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्टनि साबजेक्टआनो जाहैबाय अरुणाचल प्रदेशनि साबा सुबुंखौ चीनआ खावनानै लांदों। गालवान भेलियाव चीन आरो भारतनि सान्थ्रिफोरनि गेजेराव दाङाबाजि जालांनायनि उननिफ्रायनो भारत आरो चीननि गेजेराव दुंहाव थासारि सोलिगासिनो। अरुणाचल प्रदेश पुलिसआ मोनसे फोरमायलाइनि गेजेरजों फोरमायो दि गोजौ सुबनसिरि जिल्लानि चीन भारतनि सिमनायाव थानाय हाग्रायाव मैहुर खालामनो थांनायाव साबा सुबुंखौ चीनआ खावनानै लांदों आरो बे जाथाया अरुणाचलनि नाचु ओनसोलाव जादों। बे साबा सुबुंजों थाबावनाय सानै सुबुङा चीननि आखाइनिफ्राय खारबोनो हायो आरो लोगो लोगो जाथायनि बागै पुलिसनो फोरमायो। नैथियाव दङ बाक्सा जिल्लानि बरमायाव बिमा फिसाजो गोमादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव थांनाय 28 आगस्तनिफ्राय बिमा आरो फिसाजो गोमानाय जाथाया ओनसोलनाङै गिख्रंथाव थासारि लाबोदों। मिथिनाय बादिब्ला बरमा प्रफेसर कल'नियाव न' भारा खालामनानै थाग्रा बिग्राय बसुमतारीनि बिसि 35 बोसोर बैसोनि नमिता बसुमतारी आरो फिसाजो 6 बोसोर बैसोनि ग्रेसि बसुमतारीया बरमा हाथाइनिफ्राय गोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों। फिसाय बिग्राय बसुमतारीया गोबां जायगायाव नागिरदोंब्लाबो नागिरनानै मोनैया बरमा पुलिस थानायाव गांसे एजाहार होदों होननानै मिथिनो हादों। थामथियाव दङ डक्टर राहुल बसुमतारीखौ जरहाटआव बुथारदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गरायमारि गामिनि थागिबि 25 बोसोर बैसोनि डक्टर राहुल बसुमतारीखौ जरहाटआव सिनाय मोनै दुथांफोरा बुथारनानै गालाङो। राहुलआ डक्टर जे.एल. सयकिया हमिअपेथिक मेडिकेल कलेज जरहाटआव जुनियर डक्टर महरै खामानि मावगासिनो दंमोन। रिपर्टनि बादिब्ला रुम सिङाव राहुलजों सानै लोगोबो थाफायोमोन आरो गावसोरनि गेजेराव नांलाय खमलाय जानायनि गेजेराव बेबादि जाथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामो आरो रयेल एनफिल्ड बुलेट बाइकआबो गोमानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि पुलिसआ थांनानै नायबिजिरगासिनो दंब्लाबो दासिम बुथारग्रानि जेबो उद्दिश्य मोनथ'वाखै। ब्रैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों हाग्रामा महिलारिया UPPL दोलोजों लोगो जानो खोथा होदोंमोन। BTCआव फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै राजखान्थि हान्जाफ्रा बिसायख'थि फोसावनायनि मुङाव दलर थायैखौ नुनो मोनगासिनो दं। सोंखारिलायनायजों गोदों हाव बिसायख'थिनि बोथोरा सोलिगासिनो दं। बे खेबाव खुगा खेबा UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ बाक्सा जिल्लानि कक्लाबारि बियाबाव गोबां जायगानि बिसायख'थिनि फोसावदिं आफादाव बाहागो लानानै UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ BPFजों लोगो जानायनि बेलायाव बुङो दि हाग्रामा महिलारिया गिबियाव लोगो जानायनि खोथा होदोंमोन। बेनिखायनो हाग्रामा महिलारिजों सावरायनायबो जादोंमोन। नाथाय BPFनि नेमखान्थि आरो दिन्थि नेरसोनफोरजों फारागथि थानायाव लोगो जानो हायाखै UPPLआ। ओजों एरख'जानाय दैदेनगिरि पृथ्वीराज नारायण देब मेट्सनि अजदआ जेबो थार गैया होननानै फोरमायो प्रमद बर'आ। बाथियाव दङ चीनआ बुंदों 1 इन्चआबो खमायनो हाया। भारत आरो चीननि रैखाथि मन्थ्रि हानजाया सावरायनायनि उनाव चीनआ बुंदों लादाखआव सोमजिनाय दाङाबाजिया भारतनि थाखायसो जादों। चीनआ 1 इन्चआबो भारतनो हगारना होनाय जानाय नङा। चीनआ बेफोरबायदि बुंथिनायनि उनावनो भारतनि रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंहआ फोरमायो दि चीनआ सिगांसिन सीमाखौ नारसिननो नाजानायनि थाखाय आरो सीमानि नेमखौ सिफायनायनि जाहोनावसो भारतआ बिदि खालामनो गोनां जादों होननानै फोरमायो। रैखाथि मन्थ्रि सावराय हान्जाया बुङो दि गंनैबो हादरा बे सीमानि सायाव आरोबाव सावरायज्लायनांगौ जाहाथे खेबसेयावनो बे दाङाबाजिया जोबनानै थाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।